चिरां जिल्ला निज्लागुरि निजरा इको टुरिज्म आरो लावखार ओंखाम जाग्रा ससाइटिया फैगौ मेट्रिक आनजादखौ लानानै मोनसे गेदेर थांखि फोसावदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निज्लागुरि निजरा इको टुरिज्म आरो लावखार ओंखाम जानाय थावनिखौ दिनैनिफ्राय बन्द फोसावबाय। मख'जाथावदि फरायसाफोरनि मेट्रिक आनजादा बावैसो साननि उनावनो जागायसिगोन आरो बेखौ लानानैनो बर'नि माहारिनि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गुबुन आफादफोरजों लोगोसे रायजो राजानि खावलायनाय बायदियै फैगौ फरायसाफोरनि मेट्रिक आनजादखौ नोजोर होनानै निजरा इको टुरिज्म ससाइटिया बे लावखार ओंखाम जानाय थावनिखौ बन्द फोसावो। लोगोसे ससाइटिनि दैदेनगिरिया ओनसोलनि रायजो राजा आरो दावबायनो फैनाय बिथांमोननि सायावबो जोबोद साबायखर बावो। लोगोसे फैगौ समाव थामहिनबा बोहैथि बोसोरनि डिसेम्बर खालाराव फिन आरोबाव रायजो राजानि मददाव बे निजरा इको टुरिज्म आरो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवना होफिननाय जागोनखौ मिथिहोयो। गिबियावनो आङो मिडिया बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंहा दिनै 28 तारिख जानुवारि 2024 जोंहा माने गाबोननिफ्राय 29 तारिख जानुवारिनिफ्राय जोंना निजरा इको टुरिज्म पिकनिक स्पटआ बन्द जासिगोन। मानो होनबा जोंहा फैगौ नै देग्लाय मा होनो फेब्रुवारि 16 तारिख नङा 16 तारिखनिफ्राय HSLC एग्जाम जानो थांगासिनो दं। बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो संगठननिफ्राय खावलायहरनाय बायदियै जोङो जोंनि बे पिकनिक स्पटखौ बन्द खालामनो थाखाय जोङो थांखि लाबाय। जितु गाबोन बेनिफ्राय रायजोफ्रा बेयाव फैनो मोननाय नंलिया नामा? गाबोननिफ्राय गैला। जों माने सोरबाया माने साफा सानैया फैनो हागौ। दा बेफोरखौथ' जोङो डाइरेक्टलि बन्द खालामनो हाया। थेवब्लाबो जायफोरनाखि मोनथिबाय बिथांमोना दाफैथोंसै। जों बेखौ गुरैयै खावलायहरबाय रायजो राजानिसिम। थानाय नंलिया माने पिकनिक स्पटआ? थानाय नंला। बेखौ कमिटिनिफ्राय माबा गैला आरो दायथ' गैला आरो कमिटिनिफ्राय जोंहा जेबो दायथ' गैला। जितु नोंथांमोना गोबाव सम बे पिकनिक स्पटखौ सालायबोबाय, बेनि गेजेराव नोंथांमोननि पिकनिक स्पटखौ जितु बेहाय फैनाय रायजोफोरा माबायदि मोनदों होननानै नोंथांमोनसिम फोरमायदों? जाय बिथांमोना जोंनि पिकनिक स्पटआव जोङो मास मोनसेनि एसे बारायानो जाबाय जोंनि बे पिकनिक स्पट सोलिनाया। दा बेवहाय रायजो राजाफोरनि फोरमायनाय बायदिबाथ' गोबाङानो माने साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो माने मोजांखौ जोंनो फोरमायलांदों। जे जोंनि माखासे डिसिप्लिन माखासे मा होनो प्रशासन तरफनिफ्रायबो जोंनाव माने बिराद मोजां हेल्प खालामदों आरो रायजो राजाफ्राबो जोंखौ हेल्प खालामदों। संगठनफोरनिफ्रायबो जोंखौ एसे एनै माने इन्सट्राक्सन होदों बोरैबायदि सोलिनांगौ बोरैबायदि मानांगौ। बेफोरनि मोजां साजेसनजों जोङो सालायलांनायनि थाखाय रायजो राजाफ्रा मोजां मोनलांदों होननानै जोंनो फोरमायदों आरो। फैगौ बोसोराव खुलिफिननो थाखाय माबायदि थांखि लादों? जोङो फैगौ बोसोराव आरो देग्लायहाय जेरैबायदि डिसिप्लिनजों सोलिदों बेनि आरो साबसिन खालामनो थाखाय जोङो नाजागोन। जेसेबांनाखि हायो जों एसेबां साबसिन खालामनो नाजालांगोन। दा जोङो फैगौ बोसोराव जोङो डिसेम्बर मासनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लाफिनगोन आरो। जितु नोंथांमोननि पिकनिक स्पटआव गोबां सहाय खालामबाय, गोबां रंजाफैबाय बेरायफैबाय, नैबे बुब्लियाव मा धन्यबाद होनो सानो बिथांमोनखौ? आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो माने रायजो राजाफोरनि हेफाजाबाव जोंनि पिकनिक स्पटआ दिनै मोजाङै मोजां जालांबाय। बेनि थाखाय रोजा रोजा रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखर बावहरबाय। आरो जाहाथे नेक्स्ट बार जोंनि नेक्स्ट 2025आव थिग बेबायदिनो जोंखौ रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे हेफाजाब होफैबावो बेखौ आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। नमस्कार, निजलागुৰি निजरा इको टुरिज्মৰ পৰা সকলো মিডিয়া কৰ্মী লগতে আমাৰ কমিটিৰ মেম্বাৰসকলক বহুত বহুত ধন্যবাদ। আজি 28 তাৰিখ 24 জানুৱাৰী 28 তাৰিখ 2024। তো আমাক কমিটিবিলাকে হেল্প কৰিছে। তো ওচৰে পাজৰে গাঁওবিলাক আমাৰ সংগঠনবিলাকে বহুত বহুত হেল্প কৰি কিনে আমি আজিলৈকে চলাবলৈ সক্ষম হৈছোঁ। এইটো সকলোকে ধন্যবাদ যাচিছোঁ। যি নহওক আমাৰ ছাত্ৰ সংগঠনবিলাকে আমাক কৈছে যে এক্সাম আহিছে, আপোনালোকে স্পৰ্টটো অলপ মেইনটেইন কৰি ৰাখক। বহুত বহুত ধন্যবাদ সিহঁতকো আমাক কৈ দিয়াৰ কাৰণে। তো আমি এতিয়া কালি 29 তাৰিখৰ পৰা স্পৰ্টটো আমি বন্ধ কৰিবলৈ গৈ আছোঁ।
কিয়নো ক্লাছ 10 আৰু 12ৰ এক্সামৰ কাৰণে আমি এইটো বন্ধ কৰিবলৈ গৈ আছোঁ। আপোনালোকে ইমান দিন মানে পিকনিক স্পটটো চলাইছে, ইয়াত ৰাইজবিলাক আপোনাৰ পিকনিক স্পট কি কেনেকুৱা লাগিছে? তো নিশ্চয় হয় আপুনি কোৱা। তো আমাৰ ইয়াৰ বহুত বিভিন্ন জাগাৰ পৰা আহিছে, আপোনালোকে জানে একদম নলবাৰী আৰু এই যে বৰপেটা হাউলি আৰু অভয়পুৰী, সিহঁতে বহুত ভাল পাইছে। মানে এই জাগাটো প্ৰাকৃতিক পৰিৱেশ সুন্দৰ, মানে ভূটানৰ ওচৰতে আছে আৰু জাগাবিলাক ক্লিন। এনেকুৱা পৰিৱেশ আপোনালোকে সদায় ৰাখক, সদায় আমি পিকনিক খাবলৈ আহিম বুলি সিহঁতে আমাক এডভাইচ দি কিনে গৈছে। অহা বছৰত আমি নিশ্চয় কৰিম। আমাৰ সব লোকেল মানুহবিলাকে হেল্প কৰি আছে, আমাৰ গাঁৱৰ মানুহ যেনিবা আমলাইগুৰি, শান্তিপুৰ, নিজলাগুৰি সকলোৱে, নাংগলবাৰী গাঁও মানুহবিলাকে বহুত ছাপোৰ্ট আছে। এইটো কাৰণে আমি অহা ডিচেম্বৰ মাহৰ পৰা আমি অপেনিং কৰিম অহা বছৰ। আমি ৰাইজকতো বহুত বহুত ধন্যবাদ আমাক ছাপোৰ্ট কৰাৰ কাৰণে। আপোনালোকে আহিছে, ডিচিপ্লিন মেইনটেইন কৰি দিছে, আমাৰ জাগাবিলাক ক্লিন কৰি কিনে গৈছে। আপোনালোকে বহুত বহুত ধন্যবাদ। এনেকৈ আমাক ছাপোৰ্ট কৰিব। আমি আনএমপ্লয়েড মানুহ, আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰিলে আমিও হেপ্পী, খুশি হ'ম। বহুত বহুত ধন্যবাদ সকলোকে। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।